सुन्दरी दा बर्तमान सुन्दरियाखै तो गाइस दिनै फार्स्ट टाइम नकुल ब्लगखौ लोगो मोनबाय तो मोजां नांदों आंबो जोबोद मोजां नांदों इदि गोदै लोगो मोनलायबा इन्टारेस्ट जायो आरो ना मा बुंब्र नों मानो नांदों होमबा मोजां नांदोंबो तो आंबो इदि गोदै मोजां नांदों आरो ना गाइस फार्स्ट टाइम ना दिनै आंबो फार्स्ट टाइम ओरैनोथ' आगोलाव खनसे फायखांखाबायमोन आंनियाव बेयाव मोना ब्र'मोना फायाखै मोजां ना लोगो मोना मोजां नांदों ब्र'खौ दा जोंनिया ब्र'आ ओरैनो सर्ट भिडिअ होबाय थायो दे ब्र'आ नंगौना सर्ट होबाय थायो स' नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आंनिफ्राय जुदि सोरबा सिनाय लोगो मोनदोंबा ब्र'खौ सापर्ट होबानो जाबाय जोबोद खस्थ' जायो खिन्थु आरो खदाय ब्लग होबाय थानायफोराबो जोबोद खस्थ' जायो सापर्ट होबा माने खस्थ' मोना जायोना थ' गोबाङानो इदि गोदो जानांगौ आङो बयनोबो खोन्थाखायो दे गाइस खिन्थु माने भिडिअ हेगारनायफोराव बहुत मिस्टेक जायो खिन्थु भिडिअ हेगारनाया डाइरेक्ट टाइटेलफोरखौ लिरखानानै ओमफ्राय थामनेल सामनेल बहायखानानै हेगारबा एसे मोजां जायो होमब्ला इउटुबाव बांसिन माने सेयार खालामना होयो आरो थ' इदि गोदे खालाम आंबो इदि गोदे खालामनानै एसे रावखौनो बाय माबा जानाय बायदि मोनदों आरो ना सुन्दरी दा बर्तमान सुन्दरिया गैथ'वा कलेजाव थांदो न'आव लाना फैनो हागौमोन थ' मोजां दा ब्र'मोनाबो आंखौ सापर्ट होनो थाखाय आंबो मोजां नांदो थ' ब्र'खौ आंबो सापर्ट होगोन नोंथांमोनाबो सापर्ट होबानो जाबाय दे गाइस अके गासैबो दा जों मा फैखादो गासैबो ना दा एसे केक जाहैनि न' थांगोन दिनै दा थांगोन आं बेलासि आरामनो थिनथाबो जाबाय दे टाइमा ना थिनथाबो जाबाय थ' मोजां थांबानो जाबाय नेक्स्टआव जोङो मोजां सिनायथि होलायनोसै मोजां ब्लग लालायनोसै ना दा मानसि बुरजा एसे इमारजेन्सिबो जायो नालाय थ' बराय थांबानो जाबाय ब्र' एखेबारे मोजां जोबोद मोजां नांबाय